खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ बर' हारिनि थाखाय आरोबाव मोनसे गोग्गाथाव खौरां बर' माहारिया गासिबो बिथिङावनो गुबुन हारिफोर बादि गोजौ फारसे दावगालांदों गेलेनाय बिथिं मोसानाय मेथाइ खननाय सोलोंथाइ बिथिं नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जायगा आवग्रिदों बेबादिनो सासे बर'नि फिसाया मुम्बाइनि मोनसे टेलिभिजन श'आव बाहागो लादों मरिगाव जिल्लानि बानमुरि गामिनि थागिबि प्रशान्त बर' आरो तुलुका बर'नि आंगो फिसाजो अपचारा बर'आ भारतनि मुम्बाइनि सनी एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि रियेलिटी श'आव खुंबाय थानाय सुपार डान्सार चैप्टार 5 आव टप 12 आव बादायगासिनो दं मिथिनो मोननाय जादोंदि प्रशान्त बर'आ नखरखौ टेम्पो सालायनानै सामलायो आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै फिसाजोखौ बे आगानसिम लाबोनो हादों बिथांमोना बे समाव बर' रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद मोननो लुबैदों फिसाजो अपचारा बर'नि थाखाय आरो अपचारा बर'आ खावलायदों बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बिथांनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ लाइक आरो फल' खालामनो थाखाय बिफाजों लोगोसे मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि अजित कुमार बर' आरो मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जयचन्द्र बिथांमोना गासै आसामनि हारि माहारिफोरखौ जाति धोरोम बासियालासे बयखौबो इन्स्टाग्राम फेसबुक आइडिखौ फल' आरो लाइक खालामनो खावलायदों नैथि खौराङा दङ रायजोआव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि जानाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा गोबां समफोरावनो हाग्रानि मैदेर फालोआ आदार नागिरनानै सुबुं थानाय गुवार ओनसोलाव फैनानै आबाद फोथार खहा खालामनाय न' बां सिमफायलांनाय मानसि बुथारलांनाय जाथायफोरा जाबाय थादों माब्ला मैदेरनि उदखारा जोबनानै थांगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन मैदेरनि उदखारखौ फोजोबस्रांनो थाखाय सरकारा बायदि बायदि राहा लादोंब्लाबो मैदेरनि उदखारखौ फोजोबनो हायाखै बेबादिनो फिन आरोबाव मैदेरनि उदखाराव मोनसे दुखुनांथाव जाथाया थांनाय हराव जालाङो जाय दुखुनांथाव जाथाया अदालगुरि जिल्लानि सनाय दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय भैरबपुर गामिनि नखरसे न'आव हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि 3:10 रिंगासो समाव नखरसे बर' न'खौ सिमफायजोबनायजों लोगोसे मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव खौरां बुथुमनाय समसिम सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो फिसाज्लाखौ गोब्राब जोखोम खालामनानै गालाङो होनना खौरां मोननाय जादों बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीखौ थाबैनो सलार फेन्सिं होनांगौनि थाखाय फननि गेजेरजों दिपेन बर'आ खावलायदों लोगोसे दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआर सोरखारनिसिम खावलायदों बिथाङा थामथि खौराङा दङ गाबोन गिबि खेबनि थाखाय बिजेपि दोलोनि गोख्रों बिसायख'थि फोसावदिं मेल जागोन अदालगुरि जिल्लानि मोननै परिषद बियाबाव बिसायख'थि फोसावदिं जथुमाव बाहागो लाफैगोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जानो गोनां फोसावदिंखौ लानानै साखाफारा जादों बिजेपि दोलोआ जेराव मैखोम लाहार फाहार सांग्रांथि सोलिगासिनो बिजेपि मावथिफोरनि गेजेराव मख'नो गोनांदि मुदैबारि परिषद बियाबनि रन्तलि बागान स्टेडियामाव बाहागो लागोन एबा फोसावदिंनाय जागोन आरो बेनि उनाव कालिंदुवार बियाबनि बेंबारियाव दोलो मावथि जथुमाव बाहागो लाफैगोन गिबि मन्थ्रिया ब्रैथि खौराङा दङ फरायसाफोरनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि फिन बाख्नायजाथाव हाबाफारि डेर्माट'लिपिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्ट टेस्ट सेन्टार खुंदों थांनाय 31 जुलाइ खालारनिफ्राय 5 थाखोनिफ्राय लानानै 12 थाखोसिम फरायनाय फरायसाफोरखौ लानानै डेर्माट'लिपिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्ट टेस्ट सेन्टार गरेस्वर गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव खुंफुंदों बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों एडुकेशन एडभाइजार कमिटिनि एडभाइजार डक्टर रामनन्द सिन्हा बिथाङा बेजों लोगोसेनो बेंटल कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारी आरो क'क्राझार कमार्स कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रनेश्वर देबनाथ बिथांमोना बाहागो लादों मख'नो गोनांदि थांनाय 28 जुन खालारनिफ्राय अदालगुरि जिल्लानि मोनजि बियाबाव मावफुंनायनि उनाव बाक्सा जिल्लानि मोननै बियाबाव फोजोबफैनानै तामुलपुर जिल्लानि गरेस्वरावबो खुंफुंनाय जायो तामुलपुर जिल्लानि जौसिन गेजेरारि फरायसालियाव 31 जुलाइ खालारनिफ्राय जागायनानै दिनै 1 आगस्ट खालारसिम साननैनि हाबाफारिजों डेर्माट'लिपिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्ट टेस्ट सेन्टारखौ खुंफुंदों बेनि उनाव चिरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाबावबो खुंफुंनाय जागोन होनना मिथि मोनदों
मोनसे दुखुनांथाव खौरां गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय 10थि आसाम पुलिस बेटेलियननि गाहाय मावख'आव जिउ फोजोबनानै लादों सासे पुलिस कनस्टेबलआ। रिपर्टनि बादिब्ला कनस्टेबल मानिक दासआ डिउटिनिफ्राय फैनानै गावनि हाथियारखौ बाहायनानै मोनाबिलि 6:30 रिंगासो समाव गावखौनो खर'आव गुलि गावनानै लादोंमोन। मानिक दासआ चिरां जिल्लानि बिजनी कसपारानि थागिबिमोन। दा बिथाङा मानि थाखाय बेबायदि गावखौनो जिउ फोजोबनानै लाखो बेनि सायाव दासिम मा जाहोननि थाखाय थैनो गोनां जाखो बेखौ नायबिजिरनानै मोननाय जायाखै। जेराव बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरदों बेनि आन्दोआव माबाफोर जाहोन दं नामा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। मिरु सोरखारा हादोरनि हेफाजाबारि सेक्टरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगानाय लाबोदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव मिरु केबिनेटआ हादोराव समबाय सेक्टरनि थाखाय 2,000 कौटि रांनि राङारि खरसाखौ गनायथि होदों। केबिनेटआ बे मावथांखिनि थाखाय राङारि खरसाखौ गनायथि होबाय, जायखौ हायुङारि समबाय जौगाथाय निगमनो अनसुंथाइ हेफाजाब मुंनि बिथांखिनि सिङाव खालामनाय जागोन। बे बिथांखिया 2025 आरो 2026 मायथाइनिफ्राय 2028 आरो 2029 मायथाइसिम 4 बोसोरसिम सोलिगोन आरो खोथा होनाय बायदिब्ला भारत सोरखारा बाजेट हेफाजाबनि गेजेरजों बोसोराव 500 कौटि रां होगोन। मख'जाथाव दि गनायथि होजानाय अनसुंथाइनि गेजेरजों हायुङारि समबाय जौगाखां पुन्जिआ 4 बोसोरनि गेजेराव लांदां हाथाइनिफ्राय 20,000 कौटि रां बुथुमनो हानाय गोहो मोनगोन आरो बे बिबांखौ डेयरी, जिब-जुनार ना फिसिनाय, सिनि, सि-जोम, जाग्रा आदार प्रसेसिं, कल्ड स्टरेज, लेबार आरो आइजोफोरजों दैदेनजानाय हाबाफारिफोर बायदि बायदि गुबुन गुबुन सेक्टरफोराव समबाय आफादफोरनि थाखाय दाहार महरै बाहायनाय जागोन। भारतारि रांखान्थियारि बिथिंनि केबिनेट कमिटिआ गासै महाराष्ट्र, मध्य प्रदेश, सोनाब बेंगल, बिहार, उरिष्या आरो झारखन्डआव फ्राय 11,169 कौटि रांनि मोनब्रै माल्टि ट्रेकिं मावथांखिफोरखौ गनायथि होदों। मोनसे मावख'आरि बिबुंथियाव बुंनाय जादों दि बेनि फिथाय महरै भारतारि रेलवेनि सोलिफु नेटवर्कआ फ्राय 574 किल'मिटार बांगोन आरो बोसोर 2028 आरो 2029 मायथाइनि गेजेराव फोजोबनाय जागोन। मावथांखिफोरा इटारसी नागपुर ब्रैथि लाइन, औरंगाबाद पर्बनि डबलिं, उलुआबाड़ी लाइन, निउ जलपाईगुड़ी थामथि आरो ब्रैथि लाइन, डंगपची जर'ली थामथि आरो ब्रैथि लाइन दं। मख'जाथाव दि बे फुवारनाय लाइन गोहोआ खारथाइखौ मख'जाथाव महरै बांहोगोन। बेनि फिथाय महरै भारतारि रेलवेनि मावफुंनाया आखा-फाखा आरो सिबिथाइफोरखौ आरोबाव जौगाहोनाय फारसे लाबोगोन। इन्डियान आर्मियाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लाबाय हाबिलदार अर्जुन बर' बिथाङा। गामिनि रायजो राजाफ्रा खाम, सिफुं, बेमफारथि दामनानै रंजादों आरो बरायनानै लादों अर्जुन बर'खौ। भारतीय रौनिया हान्जा एबा इन्डियान आर्मियाव 22 बोसोर खामानि मावनानै आजिरा लाबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि दांगाबारि गामिनि अर्जुन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 2003 मायथाइयाव इन्डियान आर्मियाव जइन जानानै हादोरनि रैखाथिनि थाखाय गोबां अपारेशनाव बाहागो लादोंमोन अर्जुन बर' बिथाङा। बेजों लोगोसे गुबुन हादोरारि हादोर भुटान हादोरजों लोगोसे गोबां जायगाफोराव बाहागो लाबोदों। अर्जुन बर'आ इन्डियान आर्मिनि आसाम रेजिमेन्टआव 22 बोसोर खामानि मावनानै बे समाव आजिरा लानानै फैनायखौ गोजोननायजों रंजा-बाजायै बिथांनि अनसुलि बिसिजों लोगोसे गामिनि रायजोफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बेमफारथि लानानै बरायदों आरो मान बावदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।